खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फिन आरोबाव राजखान्थिनि बिग ब्रेकिं आपडेट फैगौ 11 मे खालाराव रायजोआव गोदान सरकार दानायनि समायखिरा जागोन एबा समायखिरा लागोन बेनि गेजेराव गोबां मन्त्रि मोननाय एबा मन्त्रि बिबानखौबो बे समाव फोसावनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों बेनि गेजेरावनो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय बा देरसिन खौराङानो जाहैबाय 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए सेउलि महिलारि बिथाङा एमएलए मोननायनि जा गोसारदों बाथ्रा गोबां ससियेल मिडिया आरो गोबां बे समाव खौरां बिजोंफोरावबो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा मन्त्रि मोननाया रोखा होननानै बे समाव गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव गोबां बाथ्रा रायजोआव सोर मन्त्रि मोननो हागौ बेखौ माखासे मानि सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादोंब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाहैबाय रायजोनि गिबि मन्त्रि अतुल बरा रन्जित कुमार दास चन्द्रमोहन पाटवारी डक्टर रनोज पेगु हितेन्द्र नाथ गोस्वामी जयन्त मल्ल बरुवा पीयूष हाजरिका कौशिक रय विश्वजित दैमारी प्रदुत बरदलै लोगोसे आरो अशोक सिंघाल पल्लव लोचन दास मानव डेका दिगन्त कलिता सेउलि महिलारि जों लोगोसे आरो विश्वजित फुकन सुशांत बरगोहाय तरुंगा गगৈ सन्जय किशन रुपेश गवाला नीलिमा देवी रूपाली लंथांसा जितु गोस्वामी रूपक शर्मा बिथांमोना मन्त्रि मोननायनि आसा दं होननानै गोबां फारिलाइफोरखौ गोसारनायखौ नुनो मोननाय जादों बेजों लोगोसे विश्वजित दैमारी बिथांखौबो रायजोआव मन्त्रि मोननाय एबा मन्त्रि बिबान मोनगोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों बर' हारिनिफ्राय 2 मन्त्रि मोनगोनखौ रोखा नुहुरनाय जादों मानो होनना बुङोब्ला सेउलि महिलारि बिथांखौबो गोबां मन्त्रि मोननाय एबा मन्त्रि होनांगौ होननानै बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बै समावनो दाबि दैखांबोदोंमोन थिग बेबायदिनो रायजोआव समायखिरा जानायनि हाबाफारि दं बै हाबाफारिनि गेजेरजों सेउलि महिलारि बिथांखौबो मन्त्रि महरै समायखिरा जानायखौ नुनो मोनगोन होननानै गोबां मिजिंथिदों आरो सेउलि महिलारि बिथाङा जे मन्त्रि मोनगोन बेखौबो गोबां खौरां बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों थारैनो बे समाव मा बुंगोन बिपिएफनि गासै सा 10 बिजाथिफोरा देरहानानै एमएलए डिस्पर्टसिम थांबाय बिथांमोननि जा सा 10 देरहासारनाय बिथांमोननि जा देरहासारनायनि गेजेराव साबेसे मन्त्रि मोननायखौ नोंथांमोना हास्थायो आरो सेउलि महिलारि बिथांखौ नोंथांमोना मा फोरमायो जे बिथाङा सासे गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि एबा राजखान्थिनि फोथाराव ओंखारनाय लोगो लोगोनो बिथाङा रायजो राजाफोरजों अनसायनानै एमएलए जानो हाबाय आरो दायो मन्त्रि बिबान मोननायनिबो बाथ्राया गोबां गोसारदों बेनि सायाव मा फोरमायगोन नोंथांमोना फोरमायहर